दिनैहाय जोंनि रायमाना जे प्राइमारि दङ सराइबिल बिटिसि कनस्टिटुएन्सिनि सिङाव बेवहाय जोंनि बिपिएफ हान्जानि बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट नांगाल हान्जानिफ्राय जोंनि ट्रेक्टर हान्जा इउपिपिएलआवहाय गासै 66 सा मावथिफ्रा इउपिपिएलआव जइन जाफैदों। बिथांमोना दिनै जइन जाफैनानै इउपिपिएल हान्जानि जानानै समाजखौ सेवा खालामलांनो जोंनि बिटिआरआव फिन खनसेबाव इउपिपिएलनि सरकार दानो जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव नैथि खेबनि थाखाय सरकार दानो थाखाय दिनै सतबांसा लाबाय आरो नोंथांमोना मिथिगौ दिनै रायमाना प्राइमारियाव फ्राय माने बिपिएफ हान्जानि मावथि कर्मीफोर बेबायदि गैला। सिगाङावबो जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोन जोंनि इउपिपिएल हान्जायाव जइन जाफैबाय। जोंनि इउपिपिएल हान्जानि नीति आदर्शखौ मोजां मोननानै आरो प्रमद बर' सारनि मावनाय हाबाफारिफोरखौ मोजां मोननानै दिनै इउपिपिएल हान्जायाव फैजोब्बाय। नोंथांमोना मिथिगौ थांनाय 5 बोसोराव जेखौ रावबो सिमाङावबो नुवाखैमोन जे बड'लेण्ड ओनसोलनि दुंदुं हाव हाव थासारि जोंनावहाय बाव आर्मि केम्पनि थासारि रिलिफ केम्पनि थासारि जाथि जनगोष्ठीनियाव गेजेराव न' सावलायनायनि थासारि बेफोर गासिबो थासारिफोरखौ फोजोबजोबनानै मोजां मोनसे आबहावा सोरजिनो हादों, गोजोनखौ गायसननो हादों। जोंनि फरायसुला फरायसुलि लाइमोन बिथांमोनखौहाय खामानिजों अरजाबहोनो हादों, गुन गोनां सोलोंथाइ होनो हादों आरो गुबुन हारि माहारिनि गेजेराव अनलायनाय आरो गोजोनखौ गायसननो हादों। बेनि थाखायनो दिनै बिटिआर ओनसोलनि बा बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा इउपिपिएल हान्जानि खान्थिफोरजों सानथौ सानस्रिफोरजोंहाय गोरोबफादों आरो मोजां मोनफ्लेथारनानै प्रमद बर' सारखौनो फिन खनसेबाव बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय दिनै सतबांसा लादों। बिसायख'थिया जेब्लानो फोसावगोन अब्लानो इउपिपिएल हान्जाया एबार सिंगोल हेन्डेडलि एबसुलुट मेजरिटि लानानै बिटिसिआवहाय सरकार दागोन आरो प्रमद बर' सारा फिन खनसेबाव चिफ जानो थांगासिनो दं। रायजो राजाफोरनि थाखाय गोबां खामानि मावबावनांगौ दङ। जिहेतु 5 बोसोराव जों सान्थिखौ गायसनबाय बे सान्थिखौ अराय गोजोर खालामनो जोंनि जे लामा दालांफोर जों जे लुदों बे लामा दालांफोरखौ आरो बांसिनै जाहाथे लुबावनो हायो बेनि थाखाय खामानि दङ। लाइमोनफोरखौ जाहाथे साख्रि बाख्रि होनायजों लोगोसे गेलेनाय आयदायाव हारिमु आयदायाव सोलोंथाइ आयदायाव मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो जौगाहोलांनो हायो आरो बिथांमोननो जों मोजां मोनसे राहा लामा होनो हायो। जायफोर बिथांमोना सिगां जोंनि एक्सट्रिमिस्ट अर्गेनाइजेसन्सफ्राव दंमोन, थिउरिया हान्जाफ्राव दंमोन, बे थिउरिया हान्जायाव थाबोनाय जे माने सारेन्डार मिलिटेन्टफोर दङ बिथांमोननो जोङो मोजां राहा लामा होनो हायो, बिथांमोननो जिउ खांनायनि जाहाथे राहा होनो हायो बिनि थाखाय खामानि मावनांगौ। आइजोफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौ गोबां दङ। जों माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों आइजोनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000नि प्रथम किस्तिखौ जों होनो हादों। बिनि अनगायैबो जों गोबां बिथांखिफोर अनसाय बिथांखियानो जा गियान सोरां बिथांखियानो जा गोबां बिथांखिफोर लानानै आइजोफोर आरो स्पेसियेलि फरायसुलिफोरखौ जोङो जौगाहोनो थाखाय हाबाफारि लाबोदों। दा बेफोर माने जागायनाय हाबाफारिफोरखौ जाहाथे मोजां मोनसे शेप होनो हायो, मोनसे मोजां कनक्लुजन हैनो हायो बेनि थाखाय प्रमद बर' सारखौ जोङो बिटिआरआव नैथि खेबनि थाखाय जोङो चिफ दिनै लुबैदों रायजो राजाफ्रा। बिथाङानो चिफ जानो थांगासिनो दङ आरो बिथाङा जे सोरगिदिं मोजां हाबाफारिफोर लानानै जोंनि रायजो राजाफोरखौ मोजाङै जे सेवा खालामबाय बोसोरबानि थाखाय फिन खनसेबाव बिथांनो बोसोरबा होनानै बिथांनि सेवाखौ जों आदाय खालामनो लुबैदों आरो बिटिआर ओनसोलनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय दिनै बिथाङा मोनसेल' मुं बेनो जाहैबाय प्रमद बर'।